जोंखौ लाखुफ्राव खाफाल गानानै थायनायखौ दिन्थिबायाखै आइयाहाय हाफानि फायदा गारबाय मावग्रा जेरै रन्जित हाफाबा फायदाहाय बेनि आफो गावनो मावग्रा दिनै आमोल भराय जेरै लिब्रा मथानि जोंगै हालु थाखाय जिगानायथि जोंनाय बाथ्रा सिगां बर'गा सामोन बायजोआवहाय गथाफोरखौ सिमखानि आफोरजों बर' बाहायनाय दिन आफोरखाय आफोरनो बागै बयजोंबो दिनै बुंखाय रबीन्द्र देवआ जों गुइया Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.